खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ कक्राझार जिल्लायाव एसएसएलसि आरो एचएस आनजाद 2026 नि थाखाय बिथोन होदों। समग्र जौगाखांनायनि थाखाय बाक्सायाव आबुं अभियान 2.0 जागायबाय। आसाम सीएमआ देरगाव आरो तिताबरनि आइजो फालांगिरिफोरनो 10,000 रांनि सीड फान्ड राननानै होयो। काछार पुलिसआ 14 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामो, सासे सुबुंखौ खायो। खैला खनि बेरफ्रुनायाव आसामनि सा 6 सुबुंनि जिउ खहा सुफुंनायनि बाथ्रा फोसावबाय। सीएम शर्माया लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय दिनै सीएम ट्रिपल ए 2.0 बेखेवगोन। BTCआ दिनै फोरोंगिरिनि मासिनि थाखाय नायबिजिरनाय भेरिफिकेसन पस्टपन खालामबाय। इस्लामाबाद सुसाइड ब्लास्ट, सा 31 सुबुंनि जिउ खहा, सा 170 जोखोम। दानिया फैदो आबुं रादाबाव। दिनैनि गिबि खौराङावनो दङ कक्राझार जिल्लायाव एसएसएलसि आरो एचएस आनजाद 2026 नि थाखाय 2023 नि धारा 163 बिथोन होदों। कक्राझार जिल्लायाव एसएसएलसि आरो एचएस आनजाद 2026 खौ गोजोन आरो मोजां रोखोमै खुंफुंनायखौ थि खालामनो थाखाय होबथाग्रा बिथोन फोसावनाय जादों। जिल्ला मेजिस्ट्रेट पंकज चक्रवर्तीआ भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 नि धारा 163 नि सिङाव बे बिथोनखौ बाहायदों। बेयो थाबैनो गोहोम गोग्लैगोन आरो 16 मार्चआव आनजादा जोबजासिम सोलिबाय थागोन। एसएसएलसिनि आनजादा 10 फेब्रुआरिनिफ्राय मोन 31 मिरुफोराव जागायगोन आरो एचएसनि आनजादा मोन 22 मिरुफोराव जागायगोन। होबथानायफोरा जाबाय आनजाद मिरुनिफ्राय 100 मिटारनि गेजेराव गनायथि गैयाजासे सुबुं थुबुर जानाय एबा साथाम एबा बेनि बांसिन सुबुं थुबुर जानाय। 200 मिटारनि गेजेराव लाउड स्पिकारफोरखौ होबथानाय, स्मार्टवाच, इयारफन एबा ब्लुटुथ गेजेट्स बायदि इलेक्ट्रनिक आइजेंफोरखौ होबथानाय, हाथियार एबा सन्देहगोनां मुवाफोर गैया आरो ट्रेफिक हेंथा एबा आयेन बेरेखा पार्किं खालामनाय नङा। बे बिथोननि थांखिया आनजादनि आबहावाखौ गोजोन लाखिनो थाखाय दावराव-दावसि आरो मोजां नङै आबहावाखौ होबथानाय। बिबानगिरिफोरा आयेन सिफायग्राफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि हुमखि होदों। नैथि खौराङाव दङ समग्र जौगाखांनायनि थाखाय बाक्सायाव आबुं अभियान 2.0 जागायबाय। आसामनि बाक्सा जिल्लायाव अदलबारि कमिउनिटि हलआव आबुं अभियान 2.0 खौ नेमखान्थि बादियै बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव नीति आयगनि आकांक्षी जिल्ला हाबाफारिनि मोनसे बाहागो, जायनि थांखिया गोनांथि गोनां सेक्टरफोराव गाहाय मावफुंनाय दिन्थिगिरिफोरनि आबुं कभारेज मोनफुंनाय। बे केम्पेइना सावस्रि, आदार, सोलोंथाय आरो आबादनि सायाव नोजोर होयो। गाहाय थांखिफोरा जाबाय आइसिडिएसनि सिङाव 6 दाननिफ्राय 6 बोसोर बैसोनि गथ'फोरनि थाखाय सरासनस्रा सुफुंग्रा आदार होनाय, अंगनवाड़ी मिरुफोराव गथ'फोरखौ मोजाङै जथायनाय, गासैबो सोलिबाय थानाय अंगनवाड़ी मिरुफोराव खामानि मावनाय, खिखरसालि आरो गोग्गो लोंग्रा दै थानायखौ थि खालामनाय, साखोन-सिखोन आरो नुजाथिनायखौ साबसिन खालामनो थाखाय फरायसालिफोराव हिनजावसाफोरनि खिखरसालिनि थोजासे खाबु होनाय, 2.5 दाननि गेजेराव मोसौफोरखौ आथिं आरो खुगा बेरामनिफ्राय होबथानो थाखाय आबुं भेक्सिन होनाय। उफ्रा जिल्ला कमिशनार मुस्ताफा सालिम आहमेदआ बयखौबो बरायो आरो गुदि थाखोआव मुलाम्फा मोननो थाखाय बिबानफोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ नाजानायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। जिल्ला कमिशनार गौतम दासआ मिशननि गेजेरजों दावगानायखौ हमथाना लाखिनायनि गोनांथिखौ फोरमायो। फारसेथिं BTCनि नेहाथारि मानस दासआ लोगो नांनानै खामानि मावनायनि सायाव गोसो होयो। बिबानगिरिफोरा जाफुंसारनायखौ थि खालामनो थाखाय आबुं बाहागो लानो खावलायगासिनो दं। थामथि खौराङाव दङ आसाम सीएमआ देरगाव आरो तिताबरनि आइजो फालांगिरिफोरनो 10,000 रांनि सीड फान्ड राननानै होयो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया देरगाव आरो तिताबर बिधान सभा बियाबफोराव मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान MMUA नि सिङाव आइजो मुलाम्फा मोनग्राफोरनो 10,000 रांनि सीड फान्ड राननानै होयो। देरगावआव 31,895 आइजोफोरा फिसा खामायनाय हाबाफोरखौ जागायजेननो थाखाय फेहेरनो हेफाजाब मोन्दों। तिताबराव 35,461 आइजो फालांगिरिफोरा गावसोरनि जिउ खुंनाय आरो फिसा फालांगिखौ गोख्रों खालामनो थाखाय जोलै पुन्जिखौ मोननो हादों।
बे स्किमनि थांखिया गुदि थाखोआव आइजोफोरनि गेजेराव रांखान्थियारि उदांस्रि, गाव खामानि मावनाय आरो गाव सोनारनायखौ बांहोनाय, एन्टारप्रेनारशिपनि गेजेरजों रांखान्थियारि जौगानायाव मदद होनाय। बे गोदानसिन राननायजों आसामनि मोन 111 बिधानसभा बियाबनि गासै 27,77,899 आइजोफोरा MMUनिफ्राय मुलाम्फा जादों। रायजो सरकारा आइजोफोरखौ गोहोगोरा खालामनो आरो फिसा थाखोनि मावफारियाफोरखौ जौगाहोनो गावसोरनि नाजानायखौ सोलिहोबाय थादों। ब्रैथि खौराङाव दङ काछार पुलिसआ 14 कौटि रांनि ड्राग्स जब्द खालामो, सासे सुबुंखौ खायो। मोनसे गिदिर ड्राग्स होबथानाय अपारेशनाव काछार पुलिस आरो आसाम राइफल्सआ काछार जिल्लायाव 14 कौटि रांसो बेसेननि ड्राग्स बोखांनो हायो। संगालि खौरांनि सायाव नोजोर होनानै जथाय हान्जाया 5 फेब्रुआरि खालि बराक दैमानि सेरनि टलेनग्राम गामिनि साखाथियाव सासे सन्देह गोनां सुबुंखौ होबथायो। ड्राग्सफोरखौ आरोबाव राननायनि थाखाय मणिपुरनिफ्राय दैमानि गेजेरजों आसामाव दैथायहरनाय जादों। बिथांमोनहा 1.88 किल'ग्रामसो हेर'इन आरो 10,000 याबा टेब्लेटफोर थानाय 154 साबोननि केस बोखांनो हायो। मणिपुरनि जिरिबाम जिल्लानि थागिरि जेभियेन बाइभे मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। मोनसे केस होनाय जादों आरो नेटवार्कखौ ट्रेक खालामनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ मेघालयनि खैला खनि बेरफ्रुनायाव आसामनि सा 6 सुबुंनि जिउ खहा सुफुंनायनि बाथ्रा फोसावबाय। मेघालयनि सानजा जयन्तिया हिल्स जिल्लानि गंसे आयेन बेरेखा खैला खनियाव 5 फेब्रुआरि खालि जानाय गिख्रंथाव बेरफ्रुनायाव सा 18 सुबुंनि जिउ खहा जादों। रैखाथि हान्जाफोरा गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। थैनाय मावथिफोरनि गेजेराव खमैबो सा 6 सुबुंफोरा बराक भेलिनि आसामनि काछार जिल्लानि काटिगड़ानिमोन। सिनायथिनाया सोलिगासिनो दं आरो थैनायनि अनजिमाया बांनो हागौ मानोना माखासे सुबुंफोरा दासिमबो थाबथानानै थानो हागौ। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बोलि जानांनाय नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनायनि खोथा फोसावदों। बिथाङा मावख'गिरि आरो जायगानि MLAखौ दुखु मोननाय नखरफोरखौ लोगो हमनो आरो थाबैनो हेफाजाब होनो बिथोन होयो। मिरु सरकारा मोनफ्रोमबो नखरनो 2 लाख रां दाजाबदेरना होगोन होनना खौरां फोसावनायखौ मिथिनो मोननाय जादों। 6थि खौराङाव दङ CM शर्माया लाइमोनफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय दिनै CMAAA 2.0 बेखेवगोन। आसाम चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियान 2.0आ आसामनि लाइमोनफोरनि जिउ राहायारि रोंग'थिखौ बांहोनानै गोख्रों खालामनायाव नोजोर होयो। बे हाबाफारिनि गेजेरजों सोरखारा लाइमोनफोरखौ गावनो गाव सोनारनाय आरो साख्रिनि थाखाय थियारि खालामनायाव मदद होनो थांखि लादों। मानगोनां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 7 फेब्रुआरि खालि गुवाहाटीनि ज्योति बिष्णु इन्टारनेशनेल आर्ट सेन्टाराव CMAAA 2.0 नि सिङाव नेमखान्थि बादियै मुलाम्फा राननानै होगोन। बे मावफारिया गुबुन गुबुन बिथिंफोराव लाइमोन जौगाथायनि थाखाय हादोरसा सोरखारनि जथाय नोजोरखौ दिन्थियो। CMAAA 2.0आ रोंगौथि जौगाहोनाय आरो साख्रि सोरजिनायाव मख'जाथाव बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय लाइमोनफोरखौ ओनसोलनि जौगानाय आरो जौगानायाव ओंथिगोनां बिहोमा होनो थाखाय खालामगोन। 7थि खौराङाव दङ BTCआ दिनै 7 फेब्रुआरिनि लोगो फोरोंगिरिनि मासिनि थाखाय नायबिजिरनाय भेरिफिकेसन पस्टपन खालामबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCनि सोलोंथाइ बिफाना LP आरो UP मोन्नैबो फरायसालिफोराव लोगो फोरोंगिरि मासिनि थाखाय आर'जलाइ होनाय बिजाथिफोरनि सोलोंथायारि आरो फालांगियारि फोरमानलाइफोरखौ नायसंनाय आरो फोरमान बिलाइफोरखौ नायबिजिरफिनदों। CTET आनजादनि थाखाय बे सोलायनायखौ खालामनाय जादों। फोसावबिलाइनि बादिब्ला दिनै 7 फेब्रुआरि 2026 आव थि खालामनाय नायबिजिरनाया दा 17 फेब्रुआरि 2026 आव जागोन। 29 जानुवारिनिफ्राय 13 फेब्रुआरि 2026 सिम नायबिजिरनाय आरो फोरमान खालामनायनि आद्रा थानाय समफारिया थि खालामनाय बादियै आवगायगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ इस्लामाबाद सुइसाइड ब्लास्ट, सा 33 सुबुंनि जिउ खहा, सा 170 जोखोम। इस्लामाबादनि शिया मस्जिदाव शुक्रबारनि नमाज फरायनाय समाव मोनसे सुइसाइड बमा बेरफ्रुनायाव खमैबो 31 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 170 सुबुंफोरा जोखोम जायो। बे बेरफ्रुनाया टरलाई ओनसोलनि कुदिजातुल कब्रा मस्जिद काम इमामबारगाहआव जादोंमोन होनना पुलिसआ मिथिहोयो। खौरां मोन्नाय बादिब्ला रैखाथि गार्डफोरा डिभाइसखौ बन्द खालामनायनि सिगां गाग्लोबग्राखौ हाबग्रा दरखंआवनो होबथादोंमोन।
इस्लामाबाद आरो रावलपिन्डीआव रैखाथि हानजा आरो देहा फाहामसालिफोरा थाबैनो फिन्नाय होयो, जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होयो आरो जाब्रबथाय फोसावो। दैदेनगिरिफोरा बे गाग्लोबनायखौ सोंखारिदों आरो भुगिनांनाय सुबुंफोरखौ न्याय होनायनि खोथा होदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।